Hi there, Kolumbai. Parliament이 monsoon session아 जानानै थांबाय. नै दाख्लैसो actually जानानै थांदों. 20 जुलाइनिफ्राय 13 August 2026. 19 daysनि थाखाय बे सेसना जादोंमोन. जोंहा पार्लियामेन्टआव साथाम MP दं. सोर साबसिन? बेखौ दिहुननाया गोरलै नङा. आं मोनसे डाटा दिन्थिगोन दे. बे डाटाखौ नायनानै नोंथांमोनहा डिसिसन लादो. थि खालामदो सोर साबसिन. Let us do it. Please keep watching. नायलांबाय थादो. Alright guys, actually डाटाखौ दिन्थिनायनि आगोल आं मोननैसो key areasनि सोमोन्दै सावरायनो सानदों. मानोना बेफोर key areaखौ लानानै जोङो efficiency एबा productivity एबा खामानियाव गोनां बेनि सोमोन्दै जोङो calculate खालामनो हागोन एबा दिहुननो हागोन. मोनसे एरियानो जाहैदों attendance. MP जानानै सेसनखौनो एटेन्ड खालामाबा MP जानानै मा लाब दं आरो बेबायदि मेम्बारखौ MP खालामनायनि थाखाय रायजोफोरा मा मुलाम्फा दं? जेबो मुलाम्फा गैया. थांनाय सेसनाव माखासे मन्थ्रिफोरखौ पार्लियामेन्ट सेसनखौनो एटेन्ड खालामनाय नुवाखै. This is really disgusting. आं मानो बिथांमोना एटेन्ड खालामाखै बेनि सोमोन्दै बुंनो थाङाखै, नाथाय जोंनि MPफ्रा एटेन्ड खालामदोंना खालामाखै बेनि सोमोन्दै जोङो दसे उनाव मिथिगोन. गुबुन मोनसे की एरियानो जाहैदों इम्परटेन्स अफ द टपिक. आयदानि ओंथि गैयै आयदाखौ लानानै पार्लियामेन्टआव डिसकासन खालामनाया एक्चुअलि मिनिंलेस. जोंनि थाखाय जेबो मुलाम्फा गैया. जों नुनो मोनदों माखासे MPफ्रा ओंथि गैयै बाथ्राफोरखौ लानानै खुगा खेवो पार्लियामेन्टआव. बेयो लाजिथाव बाथ्रा दे. जों बेफोर बाथ्राखौ लाइ होनो नाङा. बाबर, इउरेंजेब बेफोर बाथ्राखौ लानानै दिनै माने डिसकासन खालामनांगौ. These are useless. गाननाय जोमनाय जानाय लोंनायखौबो लानानै माखासे MPफ्रा डिसकासन खालामो. This is actually useless. We should not do it. Parliament discussion are very, very important. We have got limited time. 19 daysनि गेजेराव जोङो बेफोर ओंथि गैयै आयदाखौ मानो सावरायनांगौ? थांनाय पार्लियामेन्ट सेसनाव 1212 बिल पास खालामदों. जोंनि MPफ्रा पार्टिसिपेट खालामदोंना खालामाखै? डिसकासनाव बाहागो लादोंना लायाखै? दसे उनाव जों मिथिगोन. Alright guys, attendance. बेयो मोनसे गिदिर पेरामिटार दे. जयन्त बसुमतारी एटेन्ड खालामदों 19 days out of 19. माने 19 days calendar daysआव बिथाङा 19 days एटेन्ड खालामदों. 100% attendance बुंजायो. 100%. रेनगोरा नार्जारियाबो एटेन्ड खालामदों 19 days. बिथाङाबो 100% attendance. आरो प्रमोद बर'आबो खालामदों 19 days. 100%. Actually जोंनि गासिबो MPफ्रा 100% attendance. लकसभायाव गोबां स्टेटनि MPफोर दङ. जोंनि आसामनिफ्रायबो एक्चुअलि गोबां दंथारो. आसामनि एभारेज एटेन्डेन्सआ जाहैदों 17.75. माने माखासे MPफोरा एटेन्ड खालामाखै. Just 17.75% out of 19. All over Indiaनि actually एभारेजआबो खमथार. 17.18 अलसिया. गोबां अलसिया दंथारो. गोबां MPफ्रानो अलसिया. बेबायदि MPखौ जोंनो नाङा. नोंथाङा मा सानो? बेफोरबायदि MPखौ नांगौ नामा? आंनोथ' नाङा. Alright, बायदि सोंथि सोंनाय. अरेलि सोंनो हायो नङाबा रिटेनबो होनो हायो दे. नैबे नाम्बारखौ आं होगोन. बे अनजिमाफ्रा एक्चुअलि रिटेन कुइसन. जोंनि MPफ्रा बेसेबां रिटेन कुइसन होदोंमोन बेनि अनजिमा. जयन्त बसुमतारीया रिटेन कुइसन सोंदों 11 कुइसन बिथाङा सोंदों. रिटेन कुइसन दे. लिरनानै होनाय सोंथि. नोंथाङा स्क्रिनाव नाय.
रोनगोराआ सोंदों 8 कुइसन्स बिथाङा सोंदों सोंथि प्रमद बर'आ गोबां सोंथारदों बिथाङा सोंदों 25 बयनिख्रुइबो बांसिन एगेन 25 कुइसन बिथाङा सोंदों भेरि गुड रिटेन कुइसन दे अरेल नङा खुगाजों सोंनाय नङा रिटेन कुइसन्स 25 प्रमद बर'आ सोंदों भेरि गुड एक्सेलेन्ट नाउ स्पीच होनाय एबा बिबुंथि होनाय जयन्त बसुमतारिया एक्चुअली जेबो स्पीच होआखै I don't know the reason but बिथाङा मोनसेबो स्पीच होआखै बेवहाय बिथांनि स्करा 0 ओके 0 रोनगोराया होदों 4 स्पीच रोनगोरा नार्जारिया मोनब्रै बिबुंथि होदों दे पार्लियामेन्टआव आरो प्रमद बर'आ बेसेबां स्पीच होदों बिबुंथि होदों गेस खालाम 12 स्क्रिनाव नाय स्क्रिनाव 12 स्पीच बिबुंथि बिथाङा पार्लियामेन्टआव होदों दिस इज लाइक ए रेकर्ड बर'फोरनि थाखाय एक्चुअली इट्स ए रेकर्ड आंनि बादिबा इट्स ए रेकर्ड नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरदो दानिया गभर्नमेन्ट बिल्स होनायाव बाहागो लानाय दैट इज द मोस्ट इम्पर्टेन्ट सेक्शन दे एमपिफोरनि मेइन रेसपन्सिबिलिटिया जाहैदों बिल बानायनाय आयेन बानायनाय दा बेबायदि एक्टिभिटियाव बाहागो लायाबा एक्चुअली एमपि जानायनि मिनिंआ खम जाथारो इउ कैन से मिनिंलेस ओंखायनो जों बयबो जोंनि एमपिफोरा बेबायदि बिल होनायाव बाहागो लाथारनांगौ लायाबा इट्स of no use okay पार्लियामेन्टआव 12 बिल पास जादों ओके जयन्त बसुमतारिया मोनसेबो बिल डिसकासनाव बाहागो लायाखै बिथाङा पार्टिसिपेट खालामाखै स' स्कर इज 0 रोनगोराया मोनसे बिलाव बाहागो लादों which is good that's good प्रमद बर'आ मोनस्नि 7 बिल डिसकासनाव बाहागो लादों एक्सेलेन्ट भेरि गुड बेबायदिसो खालामनांगौ एक्चुअली बाहागो लाथारनांगौ बाहागो लायैआ एक्चुअली नट गुड बाहागो लाथारनांगौ जों जयन्त बसुमतारिया मोनसेबो बिलावनो बाहागो लायाखै डिसकासनाव पार्टिसिपेट खालामाखै बाट वाइ इट्स माय क्वेश्चन All right guys दानिया बे गासिबो अनजिमाफोरखौ दाजाबदो आंबो दाजाबनोसै नोंथाङाबो दाजाबदो दाजाबबा जों मोनगोन जयन्त बसुमतारिया 30 मोनदों बेखौ जों जयन्त बसुमतारिनि स्कर होननानै हमनानै लानोसै राइट बेबायदिनो दाजाबनायनि उनाव रोनगोरा नार्जारिया मोनदों 31 एसे बांसिन जयन्तनिख्रुइ जास्ट 1 मार्क बांसिन आरो बयनिख्रुइबो बांसिन स्कर खालामदों प्रमद बर'आ 56 ब्राभो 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 गोजोनथाव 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 एखे डाबल जयन्त बसुमतारिनि डाबल रोनगोरानिबो डाबल एखे डाबल स्कर खालामदों बिथाङा बिसोर सानैनिखौ दाजाबोबा प्रमद बर'नि स्करखौ जों मोनगोन भेरि गुड नाउ द बिगेस्ट कुइसन इज बे साथामनि गेजेराव सोर सासेया साबसिन मावदोंमोन थांनाय मनसुन सेसनाव जयन्त बसुमतारि ना रोनगोरा नार्जारि ना प्रमद बर' बेनि फिननायखौ नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव लिरदो दिनै एसेनोसै गोजोन्थों थेंक्स फर वाचिं द भिडिअ टिल द एन्ड टेक केयार बाय फर नाउ